बराय फरायसा आफाद हिसाबै एबसुनि मिशन 2007 मायथाइनिफ्राय जितु गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि बोसोर 2020सिम फोसावदों। बे हिसाबै गुबुन गुबुन हाबाफारिफोरखौ जोङो मावबोबाय थादों आरो जोङो नाजाबाय थादों। दिनैसिम जोङो जेरैबायदि लुबैदों बिसिम मोनाखैबाबो जोङो माबा मोनसे मोनदांनो हादों। दा जोङो बे हिसाबैनो दिनै भेरगाव हालामाव थानाय फरायसा जायफोरा 2020 मायथाइयाव मेट्रिक लिरगोन, दा बिथांमोनखौ लानानै जोङो मटिभेसन हाबाफारि लादों। दा बे हाबाफारिखौ बेखेवना होदोंमोन जोंनि भेरगाव उच्च बिद्यापिठनि बर' बिजोंनि लेङाइ गाहाय फोरोंगिरि मानगोनां बिथां दिपेन बर' सारा। आरो बेयाव गाहाय आलासि महरै जोङो हांख्रायना लाबोदोंमोन मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां कासटम बसुमतारी सार। दा बिथाङा जोंनि गेजेराव बाहागो लाफैदों आरो जोङो हाबाफारिखौ खुंनानै जोबोद गोजोनदों। फरायसाफोरा गावसोरनि जेंनाखौ फोरमायना लादों आरो फैबाय थानाय आनजादनि थाखाय गोबां रेडि जानाय खोथाखौबो फोरमायदों। आरो लोगोसे बिथांमोना सोंदों फोरोंगिरिनियाव फैबाय थानाय समफोराव माबायदि जेंनाफोर जायो बे आनजाद लिरनायाव, बेखौ बिराद मोजाङै मिन्थिना लादों बिथांमोना। बिनि थाखाय आङो बिथांमोनखौ साबायखर होदों। आरो जायफोर फोरोंगिरिफोरा फरायसाफोरनि न' हाबनानै खबर लाबाय, बिथांमोनखौ आङो भेरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं साबायखर बावदों आरो जोंबो बे हाबाफारिखौ मावबोबाय थागासिनो दङ। आरो बेजों लोगोसे दिनै जोंनि मावखुलियाव बिबार गायनाय हाबाफारि जों लादों। बेयाव जोंनि बिबार गायनाय जिथु हाबाफारि, बेखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि मानगोनां बिथां कासटम बसुमतारीया बेखेवना होदों। आरो बेजों लोगोसे आरो गुबुन मोनसे हाबाफारि जोङो नोजोर होदों आरो नैनि गेजेरजों मेसेज होनो नागिरदों। जोङो जोंनि बर' माहारिनि गेजेराव बा गुबुन गुबुन सुबुं माहारिनि गेजेराव जोङो थांना थानो थाखाय जोङो गोग्गो आदार जानांगोन। बेखौ नोजोरथि बोनानै जोङो मोनसे अर्गेनिक आबाद मावनायनि जिथु जोंनियाव जांख्रिथाय लाबोनांगोन, बेखौ नोजोर बोनानै जोङो मैगं गायनायनि जिथु मेसें बोथोरनि बे हाबाफारिखौ जोङो लादों, दिनै बेखेवदों। बे हाबाफारिखौ बेखेवना होदों जोंहा भेरगाव उच्च बिद्यापिठनि लेङाइ गाहाय फोरोंगिरि मानगोनां बिथां दिपेन बर'आ। दा बे हाबाफारिखौ जों लानाय जादों। आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा जि नोजोरजों नायनांगौ बर' बिजोंखौ नायाखै, गोदोनिफ्रायनो नायबोआखै। आसाम सरकारनाव मोनसे हाइडेन टेलेन्ट दंखायो। जों जुदि बर' बिजों फरायोब्ला असमिया बिजों फरायनाय नङा आरो बर' बिजों फरायनायखौ गारोब्ला असमिया बिजों फरायगोन। आरो गावबागाव हारिया गावबागाव बिजोंखौ फोथांना दोननायनि थाखाय खामानि मावदों। असमियाफ्रा असमिया मावगोन, जों बर'फ्रा जों मावगोन। नांगौ बादि फोरोंगिरिखौ जों मोनाखै, नांगौ बादि भेन्सार स्कुल, जोंहा गोबां भेन्सार स्कुल दं, बिटिसिआव दङ, बिटिसिनि बाहेरायाव दङ, गोबां मास्टारफोर नांगौ, बेखौ जोङो मोनाखै, बिबोबाय थादों, मोनाखै। अब्लाबो जोंनि बर' बिजोंखौ रावबो फोथांनो हानाय नङा। आरो बर' बिजों थानायखायसो दिनै बर' हारिया थानानै दङ। दिनै जों बिफां गायनाय हाबाफारि लादों। बिफांखौ बर' मानसिफोरा जे बुङो आं बिफां गायदों, आं बिफांखौ फोथांदों। न', बिफाङासो जोंखौ फोथांनानै दङ। बिफां गैयाब्ला जों मानसिया थांनानै थानो हानाय नङा। दा गोबां मानसिफोरा बुङो आं बर' बिजोंखौ फोथांनानै दं। न', बर' बिजोङासो जोंखौ फोथांनानै दङ। दिनै मनज स्वरगयारिया IPS जादों। मनज स्वरगयारिया बुंदों आं बर' अपसनेल पेपार लानायनि थाखायसो IPS जादों। रुपज्योति ब्रह्म खार्जिया इण्डियान फरेन सार्भिस साख्रि UPSC पास जानानै दिनै फरेनाव दङ। दिनै रुपज्योति ब्रह्म खार्जिया बुंदों आं बर' अपसनेल पेपार नङामोनब्ला आङो इण्डियान फरेन सार्भिसखौ पास खालामनो हायामोन। दाखालि बावै फोरमान ब्रह्मआ IAS मोनदों आरो बेखौ जों भेरगावआवनो एबसुनि जोङो बरायनायाव जों लाबोदों। बेयावनो बिथाङा बुंलांदों जे बिथाङा अपसनेल पेपारा बर' बिजों थानायखायसो बिथाङा IAS मोनदों होननानै। दिनै हायद्राबाद इउनिभारसिटिनि प्रफेसार फनेन्द्र गयारि बिथाङा बुंदों दिनै आं बर' बिजोङाव फरायनायनि थाखायसो डक्टर डिग्री आरो हायद्राबाद इउनिभारसिटियाव डिग्री लाफैनो हादों। दा दिनै बर' बिजों थानायनि थाखायसो बर' हारिया थांनानै दङ। आरो बर' बिजों गैयाब्ला गोबां बर' मानसिफ्रा मास्टार मावनाय, साख्रि मावनाय, गथ'फ्रा मेट्रिक पास जानाय, गोबां साख्रि मोननाय बे जानाय नङामोन होननानै जोङो फोथायो। ओंखायनो बर' बिजों थानायनि थाखायसो बर' हारिया थांनानै दङ। आरो बर' बिजोंखौ लानानै जों नो कमप्रमाइस, सोरबा गेदेर गोलावफ्रा जिखि बुङा मानो, नाथाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों बर' बिजोंखौ फरायगोन आरो बर' बिजोंखौ जोङो फोथांना लाखिनो थाखाय जों खामानि मावगोन। दासिमबो भेन्सार जानाय दं बर' बिजोंनि गुदि फरायसालिफोरा। दायो माने बिटिसि सरकारखौ नोंथाङा मा खालामनो नागिरदों? दिनै आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि हिसाबै गोबां खेबाव जों बुंबोबाय, बयनिफ्राय बांसिन BO हिसाबै जुदि गुदि फरायसालिखौ नायोब्ला भेन्सार होनोब्ला क'क्राझार ब्लक बे BTCनि
शिफ्टनि समस्ति गोलैयो आरो बर' बिजोङाव बयनिफ्राय बांसिन मेट्रिक फेल जायो होनब्ला बिटिसिनि एडुकेसन EM खाम्फा बरगयारि बेखौ आं दुलाराय बर' फरायसा आफाद आंनाव डाटा दङ आंनाव डाटा थानायखाय आं बुंनो हायो एबसुनि एडुकेसन सेक्रेटारि हिसाबै जों डाटाबेसजों जों खोथा रायलायो गोबां जोंहा बेन्सार दङ गोबां जोंहा बिजाब मोनाखै गोबां जोंहा पस्ट माने मास्टार रिटायार जायोबा जोंनो फोरोंगिरि हरफिना आरो मास्टारा मालाबा थैलाङोब्ला बिनि एगेन्स्टआव फोरोंगिरि हरफिना ओंखायनो नांगौ बादि क्वालिटि जायाखै सरकारा जोंनो मास्टार होजोबलाय साइन्स मास्टारखौ सरकारा जोंनो हो साइन्स मा होनो आसाम सरकारा जोंनि स्कुलखौ सरकारि खालामजोबलाय जोङो चेलेन्ज खालामगोन बर' बिजोंजों समान रिजाल्ट रावबो बिजोङा खालामनो हानाय नङा आरो गुबुन गुबुन रायजोआ जोंनि केरेला मिज'राम त्रिपुराफोरा बोरै जावगादों जों बर' बिजोंखौबो बे गोजौआव लाना थांगोन आरो क्वालिटिनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन रिजाल्ट खालामगोन बर' फरायसाफोरा नांगौ बादि मेथ्स मास्टार गैया अंक मास्टार गैया बिगियान मास्टार गैया अब्लाबो जोंनि बर' फरायसाफोरा दिनै कमल कुमार देरहासार बान्था जों जेरा बर' बिजोंनिफ्राय टप 10 सायख'यो अब्ला दिनै जोंनि पार्सेन्टेजफोरा लवेस्टआनो 90 जाफैबाय दिनै बर' बिजों फरायनानै सासे मा होनो टप 10 आसामाव हाबनो हाबाय गोबां 90+ जौसे मोननो फरायसाफोर टेलेन्ट दङ गामि दफायाव थानाय फरायसाफोरा बिराद टेलेन्ट दङ नाथाय सरकारा जि नोजोरजों नायनांगौ नायाखै सरकाराबो जुदि दायित्व लायोमोनब्ला बिटिसि सरकारा दायित्व लायोब्ला जों फोथायो बर' बिजोंनिफ्राय साबसिननिफ्राय हामसिन जों रिजाल्ट खालामनो हागौमोन क्वालिटि आरो बांसिन मोनबावगौमोन आरो जोंनि फोरोंगुरु बिथांमोनखौ जोंहा फोथायनाय दङ आरो बिथांमोना साबसिननिफ्राय हामसिन फेसिलिटि मोनोब्ला बांसिन रिजाल्ट खालामनो हागौमोन बै बेन्सार स्कुलफोरखौ लानानै जों नो कमप्रमाइज साफ्रोमबो फोरोंगिरि सार बिथांमोन जाय 10 बोसोर 15 बोसोर फोरोंबाय जों बिथांमोनजों गसंनानै दंफायो जोङो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौ जों नारसिनबाय थागोन आसाम सरकारखौ नारसिनबाय थागोन जे जेब्लासिम जोंनि फरायसालिफोरखौ उइदाउट एनि कन्डिसन बर' बिजोंफोरखौ सरकारि खालामा जों मालाबा फावसाया दा फोरोंगिरिफोरा जाहाथे दिनै बर' थुनलाइ सानाव जाहाथे गोसो बायनो नाङा फोरोंबाय थाथ' जों नोंसोरजों गसंफाबाय थागोन आरो जों नारसिनबोबाय थादों आरो दाबो नारसिनबाय थागोन इयुनावबो जों नारसिनबाय थाबाय थागोन साफ्रोमबो फोरोंगिरि सार बिथांमोनजों जों गसंफाबाय थागोन एनि बड' मिडियामनि प्रब्लेम जायोब्ला भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आबाद मावनायनि जि बेखेवनाय बे हाबाफारियाव आंखौ बेखेवगिरि हिसाबै बिथांमोना लिंनानै लाबोदों गिबियावनो आं बिथांमोनखौ साबायखर बावदों मानो होनना बुङोब्ला दिनैनि तारिखाव जोंनि जि आबाद मावनाय बे आबाद मावनायनि जि इम्पर्टेन्स बे इम्पर्टेन्सा खमायलांदों जोंनि एरियाफ्राव जोंनि जायगाफ्राव आरो मेनलि जोङो जि केमिकेल होनानै आबाद मावनाय बे आबादा बा बिनिफ्राय मोननाय फिथाइया बेखौ जोङो जानानै बा जोंनि देहाफ्रा गोबां खहा जादों बा जोंनि गासै समाजानो जोंनि हारियानो खहा जादों बे केमिकेलखौ बाहायनानै गतिके दिनैनि तारिखाव केमिकेल फ्रि जे अर्गेनिक आबाद मावनो थाखाय भेरगाव दखरा एबसुआ बिथांखि लादों आरो प्रेक्टिकेलाव दिनै मावफुंदों बेयो खोब साबायखर बावथावना आरो बे आदर्शखौ एक्सुअलि जोङो गासै गामिफ्रानो बा फरायसाफ्राबो दिनै दङ फरायसाफ्राबो बे आदर्शखौ लानांगौ आरो जोङो गासै मानसि हारिखौ जोङो केमिकेलनिफ्राय मुक्त खालामनांगौ फ्रि खालामनांगौ आरो जों गासै समाजखौनो जोङो बे खैफोदनिफ्राय जोङो रैखा खालामनांगौ।